दिनैहाय पनिरजों केपसिकामजों संगोन। केपसिकामजों पनिरजों ओरैबायदि मोजां जायोना बिनि कम्बाइनेसना, ना आलु ना टमेट' बिदि जेबो होनांलाया आरो केपसिकामजों पनिरजों संबानो जायो। ओमफ्राय बे बेसिक मसाला, बेजों लोगोसे पाराथा सावगोन आङो, ब्रेकफास्टआवनो संनाय बियो। थ' पेकेटनिफ्राय बरननानै आङो 200 ग्राम पनिर बियो सुस्रानानै लायो आङो। ओमफ्रायसो बेबायदि पिसेसाव हायो। थ' बेबायदि पिसेसाव हाबाय आङो एसे फिसा फिसा किउब साइजावहाय। बेजों लोगोसे सामब्राम गोजा, सामब्राम गुफुर, हाइजें गासैखौबो रेडि खालामनानै लाखानोसै। केपसिकामजों संगोन आङो। थ' एसे ग्रिन केपसिकाम दङ, ओमफ्राय बेजों लोगोसे थाइसे रेड केपसिकाम दङ। बे रेड केपसिकामखौ आङो एक्सुवेलि गुबुन माबा मोनसे डिश संनोसो लाबोदोंमोन, खिन्थु जायाखिसै आरो रानलाय लांनोसैसो। ओमफ्राय जोंहा एक्सुवेलि मोनसे जायगायाव थांनांगौमोन, माने न'आव थांनांगौमोन आरो बेनि थाखाय फ्रिजाव जा जा जिनिस दं, गोथां आइटेम, हाखु दाखु बेबायदि हादलाबायनानै संलाजोब्बाय आरो। थ' हाखांबाय, दा आङो सारायाव थाव गरम खालामबाय, सामब्राम गोजा हाना लानायखौ एवबाय ब्राउन जाजासे, सामब्राम गुफुर हाइजेंनि पेस्ट होबाय, दसे एवनानै लानोसै मोदोमजासे। बेनि उनावसो आङो बेवहाय दा हालदै, ओमफ्रायहाय संख्रि, ओमफ्राय red chilli powder, Kashmiri red chilli powder, बियो एसे गोसा लगायदेरनाय दं। दा दुन्दियानि पाउडार, जिरा पाउडार होनानै दसे एवनानै दै एसे होनानै मस्लाखौ मोजाङै फोमोननोसै। जेब्ला दैया रानो, बै हानानै लानाय केपसिकामसा बेखौहाय होनानैहाय, केपसिकामखौ आं ओरैबायदि गोलाव गोलावैनो हाबाय, फाथ्ला फाथ्ला स्लाइसआवहाय, जाहाथे थाब गुरै जायो। ओमफ्राय एसे गरम मसाला हरदेरबाय आङो एवफुनाय टाइमावहाय। दसे एवनानै बावहाय बेखौहाय खोबहाबनानै फोमोनबाय दसे। ओमफ्राय दा दै एसे होनानै बेखौहाय दसे खोबहाबनानै फोमोनबावनोसै। बे समावनो आङो आथा लादोंमोन, संख्रि थाव होनानै दोनदों आथायाव। दा बे समावनो नै दैयाबो रानलायबाय। दा पनिरखौ होनानै आङो बेखौ दसे खोबहाब खोबहाब फोमोननोसै, एवनोसै। दै एसे होबावनानै बेखौ 10 मिनिटसो दै रानजासे बेखौहाय फोमोननोसै। गेजेराव ड्राइ कसुरि मेथि होदों। खोबहाबनानै मोनबाय थाथोंसै। बे समाव आथाखौबो नानानै लाखाबाय। पाराथा जागोन, नोंथांमोना रटिबो जानो हायो। थ' एसेबां आथाखौ आङो नानानै लाखाबाय। बेखौ बेबायदि गिदिर गिदिर बल्सआवहाय पाराथानि थाखाय डिभाइड खालामनानै दोनखानोसै। बे समावनो पनिराबो मोनबायानो। लास्टआवहाय बेवहाय फ्रेस दुन्दिया बिलाइ होनानै बेखौहाय माने बिनि संनायखौ फोजोबनोसै। एसेल' दुन्दियाबो नै माने गासिबो फ्रिजनि जिनिसखौ खालि खालामजोब्बाय आरो एसे एसे जा मैगं दं गासिबो फोजोब्बाय। ओमफ्राय बेबायदि ड्राइ ड्राइ दोनबाय आङो। दा पाराथा नानोसै, पाराथा सावनोसै। ओमफ्राय सिगांनि मोनसे पाराथाखौ बेबायदि ट्राइंगेल सेपआवहाय नादों आङो, मानोना फिसाजो उन्दैया बिबाय आरो ट्राइंगेल सेपनि पाराथासो नांगौ होननानैथ'। आङो मोनसे पाराथाखौ बेबायदिनो ट्राइंगेल सेपआवहाय नानानै माने सावनानै होबाय। ओमफ्रायहाय बाखिखौ गासैखौबो ओरैनो नरमेल एने गल गलैनो सावबाय आरो नरमेल जेरखम रटि, बांद्राय रोजाद्रायबो नङा, बांद्राय फाथ्लाद्रायबो नङा, बेबायदि सावजोब्बाय। बेवहाय नै बिराद मोजां थिफुदों। ओमफ्रायहाय आङो बे सानफ्लावार रिफाइन अइलजोंनो सावबाय, एसे एसे थाव होनानै। घि बा बाटारजों सावबाथ' गोथावसिन जायो। बांद्राय हेभि खालामबाय थायाखिसै। ओमफ्राय बेबायदि सार्भ खालामबाय आङो। ब्रेकफास्टआवनो सावनायमोन, जोबोद गोथाव जाखादों। नोंथांमोना माबायदि मोनखो दिनैनि भिडिअ?